Vale बाबा देग्लाय बैसागुआव आंनो रेडिमेड दख'नाखौ बायना होदो बाबा बैसागुआव मोसाबा गाननो। दख'ना बायना होनायानोथ'लै आइ माजों बायना होगोन गुरलाफ्रानो गैलायलाङा माथो जाथि खुलिफ्रानो गैलायलाङा बैसागु सफैलायबाय गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय माबा माबि खरसा पाति नांगौआनो जोबला माजों मा खालामनासो होगोन जागासिनो आं सिन्था खालामगासिनो नोंनोथ' होनांगोनहाय आं माबा मोनसे खुनुरुखुम जेन थेन खस्थ' मस्थ' खालामनाब्लाबो नोंबो फिसाजोआ आंनि सबाखौ लाबाय नालाय बिमानखौ लायालासिनो आंजों आब्राथार नोङो आंथ' उफाय गैया नोंनो होथारगोन माबा मोनसे खालामनाबाबो नोंनो दख'नाखौ होथारगोन आं सिन्था खालामनाङा नोङो उला खामसाव नोङो फिसाजोनिखौ गावनि सबाब लादों होननानै फिसाजोनो होनो नागिरदों आंहा माखौ गाननांगौ आंलाय माखौ होगोन नोंलाय आं हले मानिखायाहाय उला खामसाव आंबो नांखागोन देग्लाय बैसागुआव आंहाबो गाननानै लोगोफोरजों थाबायफानांगौ देग्लाय हले आं मानिखाया 3000 नांखागौ आंनो आरो जानला मोनला आं फसायिखौ हले दालाबोखा दानसिनानै फोनजाब गारहोगोन आङो मिथिखा उला खामसाव मा खालामना होनो हायो मा खालामना होनो हाया आंनो हले देग्लाय 3000 नांखागौ मिथिबाय एतेते बिमा नोंबो मानसिया सासेलै आब्रा नोंबो आरो लुबैबावो नालाय फिसाजोनि होनो नागिरनायखौबो नोंहा बेनो जायोब्रा जे दङ बेनो लोगोफोरजों बेखौनो गाननानै बेरायफा आरो गैयि समावलाय बहानिफ्रायथ' मा खालामना होनो हानो आंलाय आरो मानथो नांबावगोन नोंलाय जोंहा दा संसार सोलिनायनि न'खर दानायनिसो सम गोदान गोदान गाननानै बेरायनाय गोदान गोदान गाननानै थाबायनाय देखायनायनि सम नङाना जोंहा दायो न'खर दानांगौ न'खर दानायनिसो सिन्था खालामनांगौ गाननाय जोमनायनि नङा होनबा उला खामसाव मानसिया होनबा जि गांसे दख'ना गांसेजोंनो सोलिबाय थानांगौ बेजोंनो थाबाय थानांगौ सोलायनाङा गानस्लायनाङा होमबालाय माथो हिनजावखौ लानाय नोंलाय दख'ना बायना होनो हाया जि बायना होनो हायाब्ला हिनजावनो बैसागुआव खनसे दख'ना बिनायखौनो होनो हाया साला खर' गुदुं जादों नोङो खर' गरम जादों माथो हाबा लानाय नोंलाय माथो हौवा जादों नोंलाय हिनजावनो दख'ना होनो हायाबा गाननाय जोमनाय होनो हायाबा साला मालायफ्रा मोदान खौलायनाय गानगोन गोदान गोदाननो आंहा सुरिखौ गाननानै ओंखारफानांगौ लासिंसिनो थाङा आङो गोजाम सुरि सुराफोरजों आंनो गोदानसो नांखागौ गोदान नांगौ मा खालामना होनो हायो मा खालामना होनो हाया आंनो नांगौ गोदोलाय माथो सेंग्रा समावलाय दुगा सावला बावलाथारमोन नोंलाय दालाय माथो दख'ना गांसेखौनो होनो हाला गोदो सेंग्रायावबा फालथुनो ओरैब्लेद लोगोफोरजों लोंनाय जानाय हर थजा न' लानाय गुलै गैयै बायदि थाबायग्रा बेरायग्राया दासो मोनदों नोङो उला खामसाव हिनजाव लाबावनो हाबा जाबावनो साला आं मिथियाहाय मा खालामना होयो मा खालामना होआ आंनो नांखागौ बिमा नोंबो आरो सेंग्रा समनि बाथ्राखौ दिहुनबावलै सेंग्रायावलाय 10 थाखाबाबो 20 थाखाबाबो मेरला जायो आरो मा गलि मा न' सेंग्रा समावलाय जेबो नारापाता आरो बे बैसागु मालायसो एफाग्राब दामि दख'ना गाननांगौ जाबाय नोंहा एफाग्राब दामि दख'ना नांलायगौ बैसागु रंजानो थाखाय बैसागु मोसानो थाखाय बे सुरि सुराफोरजों जायो माथो गोदोलाय जोंलाय माथो लंपेन्ट गांसेजोंनो बहा बेरायनांबाय बहा थांनांबाय टाउन सहर बहा थांलाय मा थांलाय हाथाय बाजार थांलाय दानि हिनजावफ्रासो माबा हौवानाव दाबि गानग्रा माबा देलायग्रा बायग्रा माबा दामि दख'ना नङाबानो गाना दामि दख'ना नङाबानो माबा हाथायाव थाङा टाउनाव थाङा माबा लाया माबा थाङा थै माबायदि जाजोबखोलै बर' हिनजावफ्रालाय साला जत' बर' हिनजावफोरनियावनो थांजोबदो साला आखल गाज्रिया बेखायनो पारमिटिफोरखौसो एसे गोसो होना लाखानायानो मोजां मोना आंबो जाम्बा नालाय महरखौल' नागिरथारोमोन मोजांखौल' नागिरथारोमोन एसे गोसोम गोफाफोरखौ नायसनथारामोन नालाय गोदोनो साला बागानिया बे पारमिटिफोरखौ एसे नायना लानायबा एसे आजादि दा साला पारमिटिफोरखौ दाननानै नाम दानलाबायनानै गारि लानानै सलायबाय थानो हासिगोन ना साला सारिफ्रावबो बारा दाम थाङा बिसिनासो मालाय 10 थाखा 20 थाखाफ्रावनो हरेक माल माबा बे अपसनफ्राव बायनानै बस्था दोनफैनो हायो होनबा गोदोनि समानो दाबो दंबाय थाबावो दाबो थाबाय थाबावो होनबा दाबो सोलाया होनबा मालायफोरखौ नुवाखै नोङो मालाय माबायदि ग्रोम ग्रोम न' बां लुदों थाखा फैसा मालाय आरजिदों गारि गुरा लादों मोजां न' बां न'खर दालांदों नोंहालाय मा हिनजावा माबा मोनसे बुंबा उल्था उल्थासो नांलायग्रा दा हिनजावखौ धमकिसो होयो दा नोङो खालि नोंहालाय मा रोंगौखाय खालि लोगोफोरजों थाबायफानाय लोगोफोरजों बेरायफानाय हर थजासे न'आव फैनाय दासिमबो सेंग्रा समनि आखलखौनो गाराखै नोङो दाबो सोलायनो रोङाखै बेनो नोंनि उला खामसाव नोंनि न' दानाया न'खर दानाया रायजो जानाया मोदोमजों हाथारला आङो मा बुंनांगौ जायो आं रागायाफ्रानो बेखौ होगोनलै बिमा नोंनोबो होगोन माथो एफाग्राब गाब्रायनो गोनां जाखो नोंबो मालाय लासै बुंनांगौ ना बाथ्राखौ एफाग्राब बहानि बाथ्रा हांहुनानै बेफोरबायदि बुंनांगौ जाबाय बाथ्राखौ ससेल' बाथ्राखौ फंसे बाथ्राखौनो साला दान्दा गोलावजों दाउ होख्लायनाय बायदि एफा गोलावजों बुंनो गोनां जाबाय फंसे बुंबानो जायो माथो नांगौबा नांगौ बेखौनो एफा घाब्रायनो गोनां जाबाय आं माबा मोनसे खालामनाबाबो होगोन ना माखौथो सिन्था खालामदों नोंलाय दा आंनो साला नागिरबावाखै गामसा आंहाथ' जाखोनथ' जेबो नङा आंनिया खुनुरुखुमबाबो देग्लाय बोसोरसेखौ सुरि सुरा माबा बै मोखां सुथा बायनायजोंबाबो देग्लाय बोसोरसेखौ हगारहरगोन आं खाल मानसिबा हले आंबो मानिया आंबो गानगोन एसे गोदानखौ खिन्थु देग्लायबा हले आं हानाय नंला खिन्थु बिसोर सानैनोबा होनोसै आङो होनायलाय होगोन आं सिन्था खालामनाङा आरो बारा घाब्रायबाय थानांगोन आरो बे मालायनि बाथ्रा माबा न' लुनाय लुयै हानाय हायैखौ लानानै माथो दावराव खालामनो मालायनि बाथ्राखौ मानो हांहरो न'खरनि बाथ्रायावलाय बेफोरबायदि मालायनि बाथ्राखौ हांहरना मिथिगौ बिमा दे नायबाय थागोन दा आंबो उला खामसाव होनो हामारना हामारा आरो माजों मा खालामना होयो आंबो नेगासिनोसो दा नोंखौ होनो हामारना हामारा साला नोंनि थाखायनो जाजोबो दावराव दावसिया गामिनि मानसिफ्रासो बुंलायलांसिगोन मा सामफ्रामबो दावराव जायो होनना नोंनो मोजां नङा मानसिया दासिमबो सोलाया सेंग्रानि आखलानो दाबो खारा सावलुन बावलुनानो दाबो बेरायनाय मानाय फाल्थु खालामनायानो खारा
बेयावनोथ' दावराव जायो। सोलायबाय बे बिमा गोदो सेंग्रानि बायदि दाबो नुबावो नामाब्रा नों आंखौ बेबायदि सानबाय थाबालाय बोरै जानो सोलायबाय आंबो बहुद सोलायबाय नों सोलायनायखौ नुवाखैबा आंथ' सोलायदोंना आंनि गोसोआवथ' सोलायदोंना नों मा पात्ता आंनि सोलायनायखौलाय नों बहा नुनो नोंनि मेगनानो खायलेंखाबा नोंनि नायनायानो नोजोरानो बेलेग साइसआव नायखायोबा रागाजों नायखायोबालाय नों बहा सोलायनायखौ नुनो नों अननानै नायलाय आंखौ मोजां नोजोर नालाय सोलायदोंना सोलायाखै होमबासो बुजिगोन नोंनि नोजोरानो माबा खाब्रां नोजोर होयोब्ला बहाथो सिनायनो नोंलाय सोलायनायखौलाय आं नोंजों नांलायबाय थानो रायलायबाय थानो सम गैलालै थांदो न'फ्राव ओंखाम ओंख्रिफ्रा एसे जगार खालामहैदो थांदो आइजों थांफादो मामाजों थांफादो आं एसे बाहेरायाव थांनांसिगोनलै बेजों मोलामोनखौ लोगो हमनानै माबा मोनसे बेबस्था लाहैनांसिगोन आं बैसागोनि खरसाखौ दिहुननो जानाय नंला बेबायदिजों बैसागोआ खाथि जाथारबाय थांदो फैदो ओंखाम ओंख्रि संहैनोसै। जाबाय बाबा होमबालाय जोंनो मामानोबो होगोन दा आंनोबो नांगोन दे मामानोबो लाबो आंनोबो लाबो दे बाबा दे जागोनलै आइ नोंनोबो लाबोगोन नोमानोबो लाबोगोन गासिबो लाबोजोबगोन आं सिन्था खालामना दे थांदो नोमाजों थांफादो दा मा खालामबावनो मोलाखौनो एसे बहा दङ फन खालामनो आं र' साला सुवारा न'आव थाथिरा नङालै बेबो दा जानला मोनला थांबाबो लोगो मोननाय नङा र' फन खालामहरनो आं बेखौ हेलौ मोला भाई बहा दंब्रा न' थांगासिनो आं नोंसिनाव दं दसे थाथ' जाहालालै खरआ गुदुं जाजोब्बाय हें जाजोब्बाय खरआ